level 1 level 2 level 3 देखा दे wow beautiful cancer हामोनो मानि हेंथानि एक्ट्रेस मोननो सानथिं बाथिं जोंनि गाबगोननि साय बारासो गाबबावगोन आं नै दं जाले इसोर स्कुटि गोदान बायदों लोदोनि फिसाया लोदो जायानोहाय हेल' लोगोफोर नै आंनि उनाव आंनि बिब' सानैया दं जों सासे आब'लानाव थांनो नागिरदों आरोना बिराद गोबावजों आं दिनै ब्लग स्टार्ट खालामफिनदों बेसे दिन जाखोमोनथाय जाबाय खोमा साननै सानथामसो ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो आं बैसागुनि प्रग्रामनि भिडिअ माखासे जमा जाना दं गासैखौबो एड खालामनानै दिनैनि बे ब्लगावनो होगोन नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना दा बेदर जानाया हालदैया नै सुराव नांना दं जखरसो ओमफ्राय जोंहा ओइ आब' सासे लानो थांनो नागिरदों आरो बिसोर सानैया दा आंनि न' नालाय आंनि न'आव दंफैयो होनसै आं न' फैदो आरो इसोर सानैया ओमफ्राय आब' सासे लानो थांनि देखो इ लाजिदों ओमफ्राय इयाबो गिदिर कुम्पुलुखौ एबा इनि फिसाखौ बादो माने आंनि फिसाबो होनजायो इ लाजिगासिनो आया नैया जाबाय जोंनि ब्रह्म मन्दिर आरो ओइ नै दाख्लै मिटिं जानाया बै नै दा आब' लाहानाव थांनानै आं मोनसे होननो सानदोंमोन आं माने मा जाखोथाय माने आं माने ओरैबायदि जाम्बि जाबाय मालायनि दुखुनि रिल्स नुबाबो माने आं माने जि गाबनो ओंखारो भगबान आं जाला माने आरो सोरबा दुश्मना फैनानै आंनो गावनि दुखु खोन्थाबाबो माने बिजोंबो आं जफानानै गाबगोन इनिसाय बारासो गाबबावगोन आं इदि मानसि जाबाय माने आं गावखौनो हमना मोनला आं अबे टाइपनि मानसि माने मा जे जाखो आं बुंनोनो हाला माने आं सानबाय दङ मा जाखो आं माने रिल्स नायै सोरनिबा दुखु बे मोदैयानो टपक'लायलै जालालै आङो मा जाखो माने अबे टाइपनि इमसनेल मानसि माने लेभेल 1 लेभेल 2 लेभेल 3 बुंनो नांला माने सबसे गाहाय लेभेलनि आं दा माखौ इसे लाजियो नै सनाया जि उन्दुदों चुचुपु नै सोरबाफोरा बेस्राखा आंनिखौ बिब' लोदो बिब'खौ एसे लोदो होननानै बिमा नामा सोंबावलायसो बेसे साइसा बिब' नै मोखांखौ खावब्ला देखायब्रा देखायदो वाव बिउटिफुल ओमफ्राय नै सासेया नै इ सासेया जाला लाजिया आब'आ मोजां ओमफ्राय नै ओइ अखा हादोंबाला ओइ नै आब'ला न'आव मोनफैबाय नै बेयो जाबाय जोंनि गोजोनपुर मानिकपुरनि वाटार साप्लाइ दै थाङो आरो बेनिफ्राय जों गामियाव आरो बे गामियाव अखा हादों आब' जों आब' लाहानि न' मोनफैबाय आरो ना दा आब' लाहानि न'आव हाबनोसै अखाबो हाबाय दा जास्ट दसेनि थाखाय आइ नै इसोर न' मोनबाय नै रायजोफोर बेखौ जाबाथाय केन्सार हामोनो आं नोंथांमोननो नुनानै खोन्थाबाय एसे खाथिनिफ्राय बिलाइखौ देखायनो र' नै बेखौ जाबाथाय केन्सारफोरा हामोनो आरोना सिङाव गारायफोर जानायफोरा नै सोरबा सिनायाबा आं नामखौ मिथिया नै मोजां नेथ'लायनानै देखायनोसै नै बेखौ जानो हागोन नै सायाव गोदौ होनानै बेखौ माने लोंनो हायो बा बेदरफोरजोंबो जानो हायो आरो बेखौ मैगं खालामनाबो जानो हायो नै आब'लानि न'आव मोनफैबाय आब'लानि न'आव मोनफैबाय ओमफ्राय नै आब'लानाव दाउ दङ नै देखायनो र' नोंथांमोना आया नै दाउआ आब'लानि न' लुगासिनो नै दा न' सिङाव थांग्रोनि दे दाउआनो नायलाय माथो खासेवसेवथार दाउआ जखरसो नै भले बाबानि बेल दंफां ए नारिकलबो थायदो नै आब'लानाव देरबा जानो फैगोन इसानि बाख्रिया आब'लानि इ जाबाय पुराना न' आरो बे हाबाथाय बेयाव थांसिगोन दा पुराना न'आव हाबनि र'
ये देख मेरा चप्पल दाखली बायनाया बेखौ गानदों लै बे जाबाय ओइ आमायसो जायोमोन ना आमायनि फिसाजो बे जाबाय गुमै दशरथनि बे जाबाय जोङो गुमै दैमालुनि बोरा नै बे आब'आ नाय गोदोनि फिल्मनि एक्ट्रेसमोन मानि हेंथानि एक्ट्रेसमोन नै बिसानिनो न' आरो दहाय आं देखायनाया न'आवनो देलायना थाखायो एक्ट्रेसमोन नालाय होनलाय देलायना थाखायो नै न'आवनो बे आब'नि इयो फिसाजो बे आब'नि सासेलायदों नै इनि फिसाजो ओमफ्राय बे आनैनि नै माइनावा फिसाजो नै जोंहानि माइनावा पुपु उन्दुबाय दं नै बुबायनो आयै नै फिसाया आयै सोरना गाबनाङा मामा मानो बाबुखौ बुदि नोङो देखायबावनोसै गोजौआव गाखोलालै बाबाय ओइथिं आरो ओमफ्राय ओरैजाय आब'मोना थागोन जोंना गामियाव मिथिं दंनोहाय बेखौनोथ' बयबो थांनो नागिरबाय ज' ज' थांसै जों दा जोंहानि माइनावा सिखारबाय फुलु माने बै बायद'नो आया बिथिं ओइयाव माबा थाजोबगोन ओरै ग्लास थागोन गोजौआवबो ग्लास थागोन ओमफ्राय नै गोजौआव ग्लास जाजोबगोन नै बिबारा बारदों आब'ना आयै अन्थाव ओइ आमिना जोंहाना बेयो माने देरख'नो हायाखैनो जि मोजां बारबाय नङाबा देखायखांबाय आं दाउआ साइज गैया होननानै ओइनि फिसाफोर नामा इयो ए ओमफ्राय थाङा आब' सासेया नै ओरै खनसे देखायबावबाय दा मिथिङाव थांबाय दं आं मिथिङाव थाङाखै आरो बिसोर मिथिङाव थांदों जों होनबाय आं मानो जखो नोंबो मोनगोन ब्रा जाम्बि लोदोदोनो नोंनाबो फिसाया इदिनो लोदोदो जागोन आमिना जायो अ रान्थेंनि फिसायासो लोदो जायोनो माने आंना जागोन अ रान्थेंनि फिसायासो लोदो जायो दा होमबालाय बे आब' लोदोदो आनै लोदोदोनि गथ' मानो लोदोदो जादों जानाबो लुपुपु एसे लोमजानायखायसो हामदो सोरनिया आलि सोरना पुलुपु लुपु लुपु पंकु लुपु लुसु लुपु दुलुदानो दासो सिखारनानै मा सानदों आंबो नै माबायाव मिथिङाव थांगासिनो दलदा बिमाखौबो नागिरला सिखार बाबा सोरनियानो लुलु पुलु सिखारबाबो बिमा नागिरमारा इयो या सोरना माथो नै आगैखौ नायदो एदावदो माबा मोनजाथारसिगोन ना ए सान्दुं दुंबाय नै दहायसो इ बोथोरखौ आजिखालि बिसास खालामनो हाला दसेनो अखा हायो दसेनो सान्दुं दुङो जुगाबो सोलायबाय नालाय मानसिफोरखौबो आजिखालि बिसास खालामजाया दानो मोजां दानो गाज्रि जायो बयबो नङा खायफा खायफा खिन्थु बोथोरा बिदि जाबाय ना नै बिबार नोंसो सबायग्रा नै बरियानो
Ya kelibet. Roh. Nunggu sama nih dah. Ile borian. Musan deh. Sandunga belang dung baik. Oh. Jadi dokona जों मा ब्लाउस गुफुर कालार ब्लाउस आं माने बिराद दिन जिम थाङाखै रायजोफोर दिनैनिफ्राय थांनो नामा ना माबा समबारनिफ्राय थांखानोसै सानदां नै गैलाना आंना एसे ओंखारनायाबो खुस बैसागुनि आरो प्रेक्टिस टेक्टिस माबा माबि जानाय आरो प्रग्रामाव थांबाय बेनि उनाव आरो मेंनानै थांदिया गैया थांनोनो मोनाखै दिनैनिफ्राय थांफिनसै नामा आंना माने फिस होनाया ओरैनो लस जाबाय थायो मास मोनथाम मोनथामनि होखानाय गैया थांनायानो जाया बारा दा न'आव मोनसै Good morning guys Now morning dali sung nagirdों dali संसै आरोना आं बेयाव दालिजों माबा खुमब्रा ओरैजाय दालि सुबाय आङो ओरैजाय खुमब्रा जोंहा सानैल' नालाय आइजों आंजों थोयो जोंहानो दालिखौ मोदोमनो होदोंसै आरो जोंहा सानदे नालाय दिनै निरामिस आंनि संनाया गोथाव जाखायो आरो जेबो होआबाबो खुमब्राखौ होबाय आङो नै आंना दालिया जाहांबाय एसे या ब्लर जाबाय र' ये देखो गाइस ये फिर से ब्लर हो टेस्टी मोदोमखाबाय दालिया आंना देखो सानथिं बाथिं नै जोंहा गुमै उन्दैया माबा गारि स्कुटि गोदान बायदों मन्दिराव लांना फैबाय नै आपेल मोननै लाङाखै थांदोब्रा नोंसोर सानैखौ थख्राखौ देखायनो नायनि आमिना गैया मा इमान इदि खाथियाव लाना मोजां नुदोंना नै या साखाया आया गारि गोदान नै गोदानसो गारिया दाख्लै मायाव मा ओंखारदों होनदोंमोनलै मार्चनि बेसे तारिख मार्चआवसो माबानाय दिहुननाय मैया लाबोदों मैया हराव मालाय बेदरलाय मालाय जादों आसोलफोरा आंहा गैया प्रग्रामाव थांनानै फट' लाना Party like